खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव बीपीएफ राजखान्थि हानजाया चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय 31 नं सिडली विधानसभानि उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दं आरो बेनिनो बिजाथि महरै बीपीएफ राजखान्थि हानजाया दिनै सुद्द बसुमतारीखौ दिनै फोसावना होबाय आरो बे फोसावना होनायखौ लानानै बिथां सुद्द बसुमतारीया जोबोद गोजोननायखौ फोरमायदों आरो बेनि अनगायैबो बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव गिबि खेबनि थाखाय बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो बे गिबि बिबुंथियावनो बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव गोबां गोनां बाथ्रा बुंनानै बिथाङा गावनि जे देरहासार जागोन बे देरहासार जागोनखौ बिथाङा बुंथिना लानायखौ बे समाव नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों जे फैबाय थानाय जे उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थियाव आं देरहागोन नाथाय बेसेबां भट मोनगोन बेखौ आङो बुंना लायोबा दुगा जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां सुद्द बसुमतारीया। फिगारखौ बुङोबा एसे दुगा जायो, इसिबां भट मोनगोन इसिबाङाव जों देरहागोन बुंजाया। बिथाङा बुंथिदों जे फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थियाव आंनो देरहागोन मानोना बे समाव गोबां रायजो राजाजों लोगोसेनो बे समाव गोबां दैदेनगिरि आरो गोबां ओनसोलनि आफादफोरा आंजों मदद दङ आरो बे मदद बायदि आङो बे समाव देरहासार जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां सुद्द बसुमतारी आरो बिथाङा बुंदों जे बे समाव आं देरहागोन नाथाय बेसेबां भट लानानै बेनि बेसेबां भट लानानै आं देरहागोन बेखौ जुदि आं बुंना लायोब्ला आङो दुगा जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों थामहिनबा दुगा खालामना लादों होननानै बाथ्रा सानगोन तो बेखायनो बे समाव देरहागोना आंनो देरहागोन नाथाय बेसेबां भट लानानै आरो बेसेबां मार्जिनाव आं देरहागोन बेखौ बुंनो हाया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां सुद्द बसुमतारीया। थारैनो मख'नांगोन जे बिथाङा बीपीएफ राजखान्थि हानजानि बिजाथि महरै बिथाङा बे समाव फैदों आरो बे समावनो गिबि खेबनि थाखाय जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव थामहिनबा बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे समाव रोखा बाथ्राखौ बिथाङा बुंथिदों जे बे समाव आं फैबाय थानाय जे उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दं बेवहाय आं देरहागोन नाथाय बेसेबां भट लानानै बेसेबां मार्जिनाव देरहागोन बेखौ आं बुङा होननानै बाथ्रा बुंदों मानोना बे समाव जुदि भटनि सानखोखौ जुदि बुंना लायोब्ला दुगा जागोन बेनिखायनो आङो बुङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां सुद्द बसुमतारीया। आरो बिथाङा बुंथिबावदों जे ओनसोलनि रायजो राजाफोर आरो गोबां आफादफोरनि दैदेनगिरिफोरा आंखौ मदद होदों होननानै बाथ्रा बुंदों आरो रायजो राजाफोरा जोबोदनो थुलुंगा होदों बे थुलुंगा होनाय बायदिनो आङो बे समाव बिसायख'थि गेलेनो थाखाय ओंखारदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां सुद्द बसुमतारी आरो बेनि अनगायै बीपीएफ राजखान्थि हानजानि बिथां आफादगिरि हाग्रामा महिलारिजों लोगोसेनो गोबां दैदेनगिरिफोरखौ बिथाङा साबायखर बावनायखौबो बे समाव नुनो मोनो। बे समाव बिथाङा आबुं बाथ्रा थामहिनबा बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि बिजाथि सायख'बाय एसे माबा जाबाय थादोंमोन देरि जाबाय थादोंमोन दिनै जाबाय फाइनालि बिराद गोजोननाय थाबाय जोंनि चिफ सारसिम जोंनि पार्टिनि प्रेसिडेन्ट सारसिम आरो रायजोफोरनि उपरावबो आं माना थाबाय हामलायनाय थाबाय रायजोफ्रा बिराद खस्थ' खालामदों बिराद बुंदों गेलेथारनांगोन बेबायदि बेनिखायनो माबायदि आसा खालामदों देरहानांगोन ना देरहाखागोन नोंसोर मा नुदों नोंसोर माबायदि नुदों बुंलाय नोंसोरथ' बिराद सिङाव थायो मिथिजोबो माबायदि नुदों नोंसोरलाय फिगारनि खोथा बुंनांगौ माबा फिगारखौ बुङोबा एसे दुगा जायो, इसिबां भट मोनगोन इसिबाङाव जों देरहागोन बुंजाया। जोङो अनेस्टलि गेलेगोन आरो जोङो मेजरिटि माने दस्रा दोलोनिफ्राय जोङो बारा भट मोनगोनखौ जों नुबाय थादों गतिके जों देरहागोन इसिबां हाजार मोनगोन इसिबां लाख मोनगोन आं बेखौ बुङा दिनै खिन्थु मोनगोन रायजोफोरनि अननायखौ बिराद मोनबाय थादों बयबो दोलो ओंखारदों बीपीएफनिल' वर्कार्स नङा दस्रा दोलोनि मानसिफ्राबो बिराद एखेबारे ओंखारजोब्बाय आं नाम लाला दस्रा दोलोफोरनिखौ आरो छात्र संगठन बिसोरबो बिराद लोगो लागासिनो दङ बिसोरबो भट होगोन होनदों गतिके आङो साबसिन नुदों एबार बुरजा मोनगोन जोङो बिजाथि सायख'बाय एसे माबा जाबाय थादोंमोन देरि जाबाय थादोंमोन दिनै जाबाय फाइनालि बिराद गोजोननाय थाबाय जोंनि चिफ सारसिम जोंनि पार्टिनि प्रेसिडेन्ट सारसिम आरो रायजोफोरनि उपरावबो आं माना थाबाय हामलायनाय थाबाय रायजोफ्रा बिराद खस्थ' खालामदों बिराद बुंदों गेलेथारनांगोन बेबायदि बेनिखायनो माबायदि आसा खालामदों देरहानांगोन ना देरहाखागोन नोंसोर मा नुदों नोंसोर माबायदि नुदों बुंलाय नोंसोरथ' बिराद सिङाव थायो
मिथिजोबो माबायदि नुदों नोंसोरलाय फिक्स खालामासो नोंथांमोनासो फिगारनि खोथा बुंनांगौ माबा फिगारखौ बुङोबा एसे दुगा जायो इसिबां भट मोनगोन इसिबाङाव जों देरहागोन बुंजाया जोङो अनेस्टलि गेलेगोन आरो जोङो मेजरिटि माने दस्रा दोलोनिफ्राय जोङो बारा भट मोनगोनखौ जों नुबाय थादों गतिके जों देरहागोन इसिबां हाजार मोनगोन इसिबां लाख मोनगोन आं बेखौ बुङा दिनै खिन्थु मोनगोन रायजोफोरनि अननायखौ बिराद मोनबाय थादों बयबो दोलो दोलो ओंखारदों बिपिएफनिल' वर्कार्स नङा दस्रा दोलोनि मानसिफ्राबो बिराद एखेबारे ओंखारजोब्बाय आं नाम लाला दस्रा दोलोफोरनिखौ आरो छात्र संगठन बिसोरबो बिराद लोगो लागासिनो दङ बिसोरबो भट होगोन होनदों गतिके आङो साबसिन नुदों एबार बुरजा मोनगोन जोङो